खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बड' जोबनो स्लाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आङो बे बिदिं गोजां नोंथांमोननि बे PM किसान सम्मान निधि योजनानि 12थि इनस्टलमेन्टनि फैसाया माला हाबगोन आं बेखौ खोन्थाहरनो थाखायसो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। दा बेहाय जोंहा गोबां निउस ओंखारना फैगासिनो दङ दै बे PM किसाननि 12थि इनस्टलमेन्टनि फैसाया माला हाबगोन बिनि बागै। दा बेहाय आङो इक'नमिक्स टाइम्सनि माबाखौ नायदों आरो आर्टिकेलखौ आं नोंथांमोननो देखायदों दायो। दा बेहाय मा लिरदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दे लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिगौ जानांगौ जोंहा 11थि इनस्टलमेन्टनि फैसाया माला हाबदोंमोनलाय जोंहा 11थि इनस्टलमेन्टनि फैसाया जोंहा 31 मेआव हाबदोंमोन दै गासिबो नोंथांमोना बे PM किसाननि 11थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनबाय जानांगौ। दा नोंथांमोना सोरबाफोर मोनाखैबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय मा जाहोननि थाखाय मोनाखै नोंथांमोना आंनो भिडिअ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। दा जोंहा बेहाय बुंदों आरो 12थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ रिलिज खालामगोननो सेप्तेम्बर एबा नभेम्बरनि फार्स्ट उइकआव। दा नोंथांमोना फुजानि सिगां सिगां मोननो हागोन दै फुजानि सिगां माने दुर्गा फुजानि सिगां सिगां नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोननो हागौ। नोंथांमोना सानना नायबानो जाबाय माने मास मोनब्रैनि उनाव मोनो नालाय फैसाया दा जोंहा मेनि 31आव मोनबाय। दा बिनिफ्राय जोंहा मास मोनसे माला जागोन होनबा सेप्तेम्बरनि लास्ट थारिखआव माने सेप्तेम्बरनि जोबथायाव डेटआव मोनहैनो हागौ नङाबा नोंथांमोना नभेम्बरनि फार्स्ट उइकआव मोननो हागौ। दा नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय फैसाखौ जायखिजाया नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आरो जोंहा बे दुर्गा फुजा लक्ष्मि फुजानि सिगां सिगां नोंथांमोना फैसाखौ मोनहैनो हागोन। दा नोंथांमोना नेनाल' थादो आरो नोंथांमोनाथ' गासिबो बे EKYC खौ होनानै लाखाबाय जानांगौ जोंहा EKYC नि होनायनि लास्ट डेटआ जोंहा आगष्टनि 31आवमोन। आसा खालामदों आङो नोंथांमोना गासिबो EKYC खौ होनानै लाबाय जानांगौ। EKYC होयिफ्रा एसे प्रब्लेम जागोन उनावहाय फैसा मोननायाव। आरो बेजों लोगोसेनो आं सिगाङाव बुंखाबाय थादोंमोन जायफोर बिथांमोना गावनि बे आधार नाम्बारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायाखै बिथांमोननियाबो प्रब्लेम जादों माने अफिसियेलि बिथांमोना बुंखादोंमोन आरो आं टुइटारावबो एक्टिभ नालाय टुइटारनि गेजेरजों आं नायदोंमोन बिथांमोना बुंखादों आरो नोंनि बे आधार नाम्बारजों एकाउन्ट नाम्बारजों लिंक खालामनांगोन बेखौ बिथांमोना एनाउन्स खालामखादोंमोन। आसा खालामदों आङो नोंथांमोना गासिबो गावनि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लाबाय होननानै। दा बे PM किसाननि फैसा हाबनायाव बेयो जोबोद गोनांथार नालाय आसा खालामदों आं नोंथांमोना गासिबो खालामनानै लाबाय होननानै। दा नोंथांमोना नेदो एसे दाथ' जोंहा सेप्तेम्बर मासआ नै थांबायानोसै होनजायो माने फार्स्ट उइक जोबबायानोसै होनजायो बारा गोबाव गैला नोंथांमोना जायखिजाया फुजानि सिगां सिगां फैसाखौ मोननो हागोन आरो लोगोफोर। दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा बे PM किसाननि बागैनो नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना आंनो WhatsApp ग्रुपआव फैनानैबो आंनो पार्सनेलि SMS बो हरनो हागोन। दा बेखिनियानोमोन भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।